बर'नि गिबि सानस्नियारि रादाब बिलाइनि मुङा मा? बनजार। बिटिसिनि गिबि बिसायख'थिखौ माब्ला खुंनाय जादोंमोन? 2005 मायथाइनि 13 मे सानखालि। सोर बर' फिसाया DID सिजन 5 आव देरहासार जानो हादोंमोन? नबजित नार्जारिया। सोर भारतारि आइजोआ खारनाय बादायलायनायाव सनानि मेडेल मोननो हादोंमोन? हिमा दास। आसामनि बबे जायगायाव गोबां अखा हायो? मौसिनराम। आसामाव माब्ला गेदेर दैबाना जादोंमोन? 1548 मायथाइयाव। बर'नि सोर सुबुंखौ बर'नि बिफा बुंनाय जायो? उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ। मैहुर सल'माखौ सोर लिरदोंमोन? धरनीधर औवारी। बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावखुलिया बबेयाव? क'क्राझार रुपनाथ ब्रह्म हलआव। साहित्य एकाडेमि बान्था मोननाय गिबि बर' आइजोआ सोर? मुस्रिमा अनजलि दैमारि। बबे मायथाइयाव आसाम सरकारा APSC आनजादाव बर' रावखौ थिसनो? 2006 मायथाइनि 4 अक्ट'बराव। बर'नि गिबि सावथुन आलायारन सोर लिरदोंमोन? नीलकमल ब्रह्म आरो हेरेम्ब नार्जारिया। बबे मायथाइयाव भारत सरकारा बर' आयदाखौ UPSC आव थिसनो? 2005 मायथाइनि 2 दिसेम्बराव। आहमफोरा आसामाव माब्ला फैदोंमोन? 13थि जौथायाव। बर'नि जोबथा राजा गबिन्द चन्द्रआ माब्ला बुथारजादोंमोन? 1830 AD आव। फासिनि दौलेङाव अखाफोर खन्थाइ बिजाबा सोरनि? अन्जुनि। दायना सुंद' सल' बिजाबखौ सोर लिरदोंमोन? गुनेश्वर मोसाहारिया। गिबिसिन MLA जानो हानाय बर' सुबुङा सोर? रुपनाथ ब्रह्म। बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव स्टेन्ड जानो हानाय सुबुङा सोर? बिबुंसार बसुमतारी। गिबिसिन पद्मश्री बान्था मोनगिरि बर' सुबुङा सोर? मदाराम ब्रह्म। महात्मा गान्धीया थैनो गोनां समाव फंसेल' बाथ्रा बुंदोंमोन, बे मा? हे राम। Thank you for watching. Please like, share and subscribe.